खर'खौबो बारा रेजें मोनाखै आङो एसे माबोरैबा मोनबाय दङ नाथाय बे गथ'आ अबाव थांखोथाय बारहुंखाया आं खर' गिदिंब्लाबो थांनांगोन बेयाव थानो हानाय नङा बे रितुआ माबोरैबा गोरोन्थियावनो आंखौ नुफ्लांबा गावनि न'आव खोथाया गाज्रि जागोन ओंखारलांसै आं हायाब्लाबो एसे लासै लासै बिखिमोन ना माइलै लामाया औ बिखि नङा दे जेनथेन दिनै न' सहैनो हाबा टेनसन गैला आलासिनो दा मा संनो माने दादैयाबोथ' आलासियानो दा आलासिबो होनजायो न'निबो होनजायो माने रनि आदानिथ' बिफाना बियो बेबायदिथ' माबा माने आं मा खालायनो मा जादों मा संना जाहोन दा आङो फदमा आरो माबाखौबो दिसाखौबो फन खालायबाय बिसोरबो फैयानो दिनै फदमा मोना फैनायब्ला हामगौमोन फदमा लोङाबो फदमा बिमा मादैया लोमजादोबायनो दा दिनै फैथ'ला होननासो बुंबाय बिसोर थानायब्लाथ' मोजाङै दा आलासिनो गोथाव संना जाहोनो हागौमोन दा आं मा संनो आं मोजाङै संनोबो रोङा आरो फ्रिजआव बारा मालबो गैया दा हाथाय खालायनो थांनोबो दादैखौ माबायदि गालांनो थांनो हारसिं मा खालायनो दा मा जाहोनो दा आं बेनो आरो दादैयाबो प्रेसार दङ दावदैबोथ' मोनजानाय नङा खोमा इजि माबा मोनसे संनोसै दे नङाबा बेबायदि मानसिया प्रेसार उथिनाय मानसिया मा जायो आलुफोरखौबो बारा मोनजाया मा संनो दा आङो दा आरो दादैखौ हारसिं गानना थांनोबो माबोरै मोनदों आं नङाब्ला एसे मार्केटाव थांनानै सबजि हाथाय माबाफोर खालायना लाबोनो हागौमोन आं हाथि खालायनानै नङाब्ला आं दादैखौनो सोंनि बियो मा जायो मा जागोन बियो ओरैनोबाबो जोंहानाव आलासि रावबोआनो फैया माने जोंहाथ' बाहागि बेबायदि रावबोआनो गैया रावबो फैयानो थांलाय फैलायबो गैया दादैया फैनायखाय बिराद मोजां मोनथारदों आङो जेनेबा फैयाखै देनाय थेवबो गोरोन्थियावनो फैफ्लांबाय जोंहानाव बेखौनो मोजां मोनदों आं बिराद आदा रौनियाबो थानायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन बे समा रंजानो आदा रौनियाबो बेसे इन्जय खालायगौमोन नाथाय दिनै समा गाज्रि आदा रौनिबो गैया रावबो गैला दादैनावनो सोंहैनो र' मा जानो बियो दिनै सानसेखौथ' थानो होथारगोन आं थांनो होखाया बेखौ सानसे मा दादैया थाबाय थानो हागोन आइया फैयागौमानि जेनेबा थायोब्ला आरो आंथ' मोजाङानो मोनगोन थाबोला आरो आं थांनाय खोथाफोरखौ सानखाया एसेबो आंथ' हाबोलाथाय दादैमोननि न'आव बेरायनोबो थांगोन माने आं बिराद गोसो बेबायदि गामिफोराव आलासि थाबोला बेरायनो थांगोन जागोन बेरायगोन वाव नाथाय जोंहा गामिफोराव रावबो आलासियानो गैया बाबु बारहुंखा दादै नों मानो ओंखारबोगौ बिसिम नोंना आरो खरा गिदिंबावगोन मोजां मोनाखैना नोङो बारा माने दिनै नोंखौ सानसे रेस्ट लानो थिनखादों मानो फैखो बिसिम आं नोंसिम थांसो नागिरदोंमोन जेबो नङा दे बारहुंखा माने बाबु आं दिनै सानसे रेस्ट लानो थिनदों दिनै सानसे रेस्ट नांलाया दे बाबु आं थांसो होननानै ओंखारबोदोंमोन थांसैसो आङो दे थाथ'दो होमबा नोंसोरो जों थांलांसै आयै दिनै नोंसोर थांब्लालाय फैफिननो हागोन ना एसेबां मोजां सुबिदा बे लैथो आरो बे बिमाया क'क्राझाराव थांनो ओंखारदों दे थां मोजाङै थां आरो हाब्लाथाय फैनो नाजाबानो जाबाय आरो नायनोसै दे मा जायो दे थाथ'दो थांसै जोंफोर थाबनो राजा नों दुस्थु खालायनाङा दे आब'जों थाफाबाय था औ जागोन दे आं दुस्थु खालायखाया दे मोजां सुबिदा आंहा दिनै चान्स मोनगोन हाबिलाखौ बिसोर जुदि दिनै फैया हे गड इसोर बिसोर दिनै फैनो हानाङा दे क'क्राझारनिफ्राय आरो आंना चान्सखौ हो बियो लोदोमारि बुरियालाय मानोथो थांफादि बिखौलाय मानोथो गालांखौ आरो बे खोबाबनि हड्डि सिखिरियाथ' गैखाया बे लोगोनि हाबा जानो थांदों गावनि बेस्ट फ्रेन्डनो सोरबा बेथ' दिनै फैखाया सिखिरियाबो फैया बिफायाथ' क'क्राझारावसोखा आरो दा बे लैथो आरो बिमायाबो क'क्राझाराव थांनो ओंखारदों थाबाय बे बुरिया आरो बे गथ'आ बुरिखौलाय मा बियो हराव उन्दुब्ला सिरि मोनखाया बाय इसोर नोंखौ गैया होननानैसो सानदोंमोन आं बे संसाराव नाथाय नोङो दङ थानायखायनोथ' आंनो बेबायदि सुबिदाखौ होदों थां माबा थां नोंसोर थांब्ला ओजों आंना जागायजेनसिगोन
बुरैयाथ' हराव उन्दुगागोन आरो उन्दुआबाबो बिनो बुरैनो मायबा मोनसे होगोन आङो जाहाथे बियो सारि मोना ओरैबायदि मुलि होगोन बुरैया जाहाथे फुंनि 10ता 11तायावसो सिरि मोनो आरो बे उन्दै गथ'आ बिलाय मा बियो जेबो नङा आरो थाबाय आंनि बे सनानि बाजैया माने नों हाबिला नों आरो आं आरो नों दिनै ओरैबायदि मुलि जाहोगोन आं नोंखौ दिनै आंनि थाखाय बे साना बेसेबा इम्परटेन्ट सान दिनै नों आंनि जागोन हाबिला आंनि आरो नोंखौ दिनै आंनि जानायनिफ्राय रावबो हमथानो हाया बेफोरबायदि चान्स आरो आं माब्लाबाबो मोनफिननाय नंला आंनि जिउआव दिनैनो बे चान्सआ आरो दिनैनो बे चान्सखौ आं लाथारनांगोन नङाब्ला आं आंनि लाइफआव आरो माब्लाबाबो आंनि लुबैनायखौ मोननो हानाय नङा मा एसे मोजां मोदोमो नोङो हाबिला नोंखौ दिनै आंनि जानायनिफ्राय रावबो हमथानो हाया दिनै नों आरो आंल' जोंफोरनि गेजेराव रावबो थार्ड पार्टि फैनो मोना दिनै नोंथ' आंखौ एक्सेप्ट खालायखाया मोनथिब्लाबो मोनथियाब्लाबो नों अबाव आंखौ एक्सेप्ट खालामनो नोंथ' गुथालखौसो मोजां मोनो गुथालखौसो नेगासिनो आरो बिथिं सिखिरिया आंनि खिबुआव नांगासिनो आंखौ मोजां मोनो होनना नाथाय आङो नोंखौसो मोजां मोनो आंनि सनानि माला हाबिला आंनि सनानि माला हाबिला नों आरो आं आरो नों दिनैनि बे हरा बेसे बाबु नों माने नों मावनांगौखौ गोबां मावबाय दे आंखौ गोबां मददबो खालायबाय आं न'आव थांसै दे बाबु दादि नों दिनै न'आव थांनो हानाय नङा नार्सआबो बुंलांदों दिनै रेस्ट लानो थिनदों नोंखौ रेस्ट माने बारहुंखा माने बाबु खर'आथ' गिदिंनाया एसे दं थेवबो आं लासैनो थांहोलांसै नामा नोंथ' मोनथिखागौबो बाबु दा बेबायदि सिटुवेसनाव नोंसा आइयाबो सफैब्ला खोथाया गाज्रि जागोन आरो नांज्लाय खमलायसो जाबावगोन आं मोनथिगौ दादै नों बेफोरखौ सानगासिनो होनना नाथाय बेबायदि जेबो जाया आइया फैया दिनै आइया फैखाया आइया खामानियावसो थांखादोंना दिनै फैनो हाखाया बियो थेवबो आरो माबोरैबा जायोना जेबो जाया दादै दादैया आंखौ गाज्रि मोनदों है बाबु मा खोथा बुङो नोंलाय नोंखौ मानो गाज्रि मोननो नों बायदि गथ'खौ गाज्रि मोनब्ला आं मानसियानो नङा नों एसेबां मदद खालायबाय आंखौ प्रब्लेमाव गावनि न'आव लाबोनानै एसेबां केयार खालायदों आरो बिनिफ्राय मा नांबावगौ नों मोजां गथ' सासे आरो थार खोथा बुंनो थांब्ला आं नोंखौ माने नों गाज्रि मोननाङा बारहुंखा आं माने नोंखौ बेबायदि सानाखैमोन आं आंखौ बेबायदि सानाखैमोन माने माबा आरोना नोंखौ एसेबां माने गियानि गथ' होनना सानाखैमोन आरो मोजां गथ' होननानै नंगौ नामा दादै औ माने थांनाय समफोराव गोबां नांज्लाय खमज्लाय जालांबाय बेनिखायनो मोजां साननाय माने मोजां जानाय नङा बेबायदि मोनो आरोना औ दादै नोंनाया नंगौ बेबायदि सानफ्लाङो नाथाय गासिबो साननायानो माने साननाय बायदि जाया आरो बेनिफ्राय दादै नोंथ' थांनो हाखाला दिनै माने आं थांनो होआ नोंखौ दिनै आं नोंखौ सोंनोसो थांनो नागिरदोंमोन मा जानो होननानै जानायाथ' ओंखाम उखैनायालाय बाबु एसे मुग दालि मोनजायोना मुग दालि बेनिफ्राय मा जानो माने सबजिबो गैया लाबोनाय मैगंफोरबो गैया माबा दङ गुनजिर दङ पटल दङ आं एवनो रोङाबाबो एवनोसै दादै जानोसै सानैबो गथ'आ एथ' मोजाङै रायज्लायगासिनो आसाबो खालायदों जाहोनो होननानै दे जालांसै दे होमब्लालाय नों संनो रोंमारगौ बारा रोङाबाबो जासाबसै दादै सानैजों दे होमब्लालाय दादै गोथाव जायाबाबो जासाबसै नोंसोर सानैबो फैबाय आरो फैयाबानो जागौमोन आइखौ हारसिं गारबोबाय आरोथ' सिखिरियाबो हाबासो जानो थांदों खोमा नोंसोर मानो फैनांगौ सानैबो आं थांखागौमोन ने फैयाबा आरो बेबायदि खोनानानै आरो नोंखौ बेबायदि माबानो हायो आरो नों अबाव दङ अबाव मायो सोरहानियावबा दङ मा दङ मोजाङै दंना गैया नोंखौ बेयाव गोलैना थादों होनना मिथिनानै न'आवलाय माबायदिसो थानो फैबाय आरो थेवबो बेबायदि न'खौ हारसिं गारबोबाय नोंसोर सानैजों अबावथो हारसिं जाखो
हाबिला दङ राजा अख्रां दङ बे दानसोरां दङ आरो सोरखौथ' नांबावगौ आरो आइयाबो दंखायो। थेवबो नोंसोरो फैनाङामोन ना। जेबो जाया दे जेबो नङा टेनसन लानाङा नोङो। दा एसे मोजां मोनबायना बाबा नोङो? औ आइ मोजांथ' मोनदों र' थेवबो माने खर'आ गिदिंखांनो नागिरो आरो गेजेर गेजेर। नोंसोरखौ फैजानो बादोंमोन आं मिथिबायना। मानो फैनायदि नोंसोर आरो फैनायनि सिगां खेबसे फनबो खालायाखै नोंसोरो। क'क्राझार मोनफैनासो फन खालायदों फैबाय होननानै। जेबो नङा दे बिफा माथो सानो। ओजों आइयाबो गाख्रबगासिनो खबर लायथां मा जाखो होननानै फैबाय आरो बिनिखायनो। आरो माबाखा एसे मोनाबाबो जेबो नङा दे जों थांफिननो हाखागोन खोमा माथो। मोनाद्रायाखैना दा 5टाफोरसो जाबाय खोमा। थांफिनसै होनबालाय थुदो ना थागोन ना हाया थांनो? औ बाबा नों दा माबोरै मोनदों जेनेबा थांनो हागोन ना हाया ट्रेभेल खालायनो? आरो थानोबाबो मालाय मानसिनियाव जेनेबा गाज्रिसो मोनना मायबा हर थाबा जोंबोथ' थानांगोन साथाम। आङो खर' गिदिंनानैबाबो दहाय थांनो ओंखारदोंमोनानो। बे गथ'आ थांनो होआसै बारहुंखाया बिराद मोजांखा गथ'आ। बिराद आखल गोनां आखल मोजां गियानि। ओंखाम ओंख्रि संना जाहोबाय आंनो आरो बिराद मोजां केयार लाखाथारो। गावनि बिफा बायदिनो बिराद मोजां गथ'आ। थांनो होआखै आंखौ हर लाखिबाय। दा गाबोन थांसै आरो बेनिखायनो। नोंसोरबो थादो नोंसोरखौबो जेबो मोननाय नङा दे बियो हर थाब्लाबा रावबो गैया फिसा। बिमायाबो माबायावसो थांदों पाटनायावसो। ए गथ'जों रायज्लायनानै मिथिदों र' गथ'आ मोजां होननानै। बेखौ लांना दोनैनो र' हराव अर जरायनो मोजां जागोन। बेनिफ्राय माबा नारेंखलबो दंसै फिथाइफोरा हानखानायब्ला मोजां जागौमोन। मा खालायदों बाजै? आंनि मदद नांगौ नामा बाजै? नाङा दे। बेसे खामानि मावो नों बाजै बे फिसा आखाइजोंनो? फिसा? आं फिसाथार नामा मानसिया? फिसा नङा। नोंथ' बाजै बिउटिफुल समायना कारेक्ट साइजनिखा बाजै। नों बायदिसो सासे नांगौमोनलै बाजै आंनो नागिरना होथारदो। बिबो माबा जानला मोनलासो बुंबाय थायो सैखाङासो आंबो गेजेर। मा जाखो बाजै गाज्रि मोनबाय नामा? आंना माने मानो बुंदों आं जेबो बेबायदि गाज्रि साना बुङाखैलै बाजै। माने नों बिराद मावथिथारना बिराद खामानि मावखायो। आरो नों बायदि हिनजावखौलाय सोरथो लुबैनाय नङा जेनेबा खामानि मावग्रा मावथि गियानि बयनिबो खोथा खोनासंग्रा बेबायदि हिनजावखौनोथ' बेबायदि गावनि संसारनि मा होनो बेखौ जानो गोनां हिनजावखौ नों बायदिखौनोथ' लुगैखागोन ना बाजै। बेखौनो गाज्रि मोनबाय होनबा नोङो बाजै? आं कमेडिसो खालायबाय थायोलै बाजै। नों बिराद टेनसनाव थायोना बेनिखायनोसो धै बाजै बेबायदिब्ला दुखु मोनलै आं बाजै गाज्रि मोनला बायोबा। धै रायज्लायला दे होनब्लालाय बाजै आं बिदि। आंलाय माथो नोङो दुखुआव थाबाय थायोखायसो मिनिहोनि र'। गावनिनो बिबाजै होननानै साननानैसो आङो बेफोरखौ बुङो बाजै। नों गाज्रि मोनोब्लालाय दे। मोनाखै दे गाज्रि मोनाखै मोननायालाय। बाजै आं मिथिखागौ नों गाज्रि मोना होननानै बाजै। नों बिराद अनसुलि गोसोनिखाना बाजै आं मिथिखागौ। बेनिफ्राय बाजै आङो सकआव थांनो नागिरदोंमोन मायबाफोर नांगौ नामा? दिनैथ' बाबायाबो गैया लाबोनो। नांगौबा आं लायनो थांसै। जानाय थाव गैया खोमा र' आं नायैनि मा गैया बावबायसो आङो पियासबो गैया खोमा। इसेखौ नायैनो र' आं मा दं मा गैया। बाजै दिनै रावबो गैया बाजै। जानाय थाव पियास बेफोरखौ हाथायाव लांनो थांनायाथ' मोनसे बाहानासो बाजै। आंथ' नोंनि थाखाय दिनै गुबुन जिनिससो लाबोगोन बाजै। नों आरो आं आरो नों मोनसे जानाय सासे जानाय। दिनै हराव जों सानैबो सासे जागोनलै बाजै। दिनैनि बे सुबिदाखौ आं थांनो होआ आंनि आखाइनिफ्राय। हाबिला बाजै नङा दिनै हरनिफ्राय नों आंनि हिन्जावसो जागोन। सिरि हिन्जाव। नों जाबाय बारफुनाय गलाप बिबार। आरो गलाप बिबारनि अनगायै साइडफोराव जेसेबांनो बिबार थाया मानो बे बिबारफोरा खामानि गैया। गलाप बिबाराल'सो खामानियाव फैयो। आरो बे बिबारा जाबाय नों बाजै। बारफुनाय बारसे गलाप बिबार। गुबुन बिबारा समायना जानो हागौ नाथाय गलाप बिबारनिसिबां समायना रावबो जाया।
गलाब बिबारनि खाथियाव थांनाय लागो गुबुन बिबारनि साइसआनो गैया जालाङो। बाजै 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 ओइ सान थाब थाब हाबदो आरो थाबनो हर जादो जाहाथे आं आंनि साननायफोरखौ थाब थाबैनो जाफुंहोनो हायो। नेनोनो हाला आङो माब्ला हर जागोन।